धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 30थि जि बोसोरसालिया जोबथ'बाय बे गेवलां मेलाव बाहागो लानो मोननानै आं खोब गोजोननाय मोनदों। बुंनो थाङोबा 5 बोसोरसो जाबाय आं धेमाजि ओनसोलाव फैयैया, गुबैयै नैबे सिमेन्ट सापरियाव बिराद गोबावनि उनावहाय फैनो दिनै खाबु मोनदों। आरो बे खाबुखौ होनायनि थाखाय आं गिबियाव जोंनि जिल्लानि दैदेनगिरि एबसुनि बिथांमोननो आं साबायखरखौ बावो। रायजोफोरजों लोगो मोननायनि खाबुखौ मोनबाय, दाबो ग्रोम ग्रोमै दंबाय थायो। गोदो मोनसे जोङो आन्दलनजों दङमोन, दा आन्दलना जोबथ'बाय। दिनै BKWC दङ, माने जोथोन लानो थाखाय बड'लेण्डनि बाहेरायाव थानाय बर'फोरखौ जोथोन लानो थाखाय जोंहा मोनसे सरकार दंसै दा। आरो फारसेथिं जोंहा बड'लेण्डखौ जोथोन लानो थाखाय प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव मोनसे सरकार दङ। जोङो आन्दलन खालामनानै बर'फोरखौ गावनि राव हारिमु थुनलाइखौ लाखिनानै थांनानै थानांगौनि थाखाय जों खामानिखौ मावबोदोंमोन। आरो दिनै भारत सरकारजों रायज्लायनानै जों दिनैहाय जोंनि जे जेंनाफोर बेखौ सुस्रांनो थाखाय जोङो नाजाबोबाय थानाय जादों। आरो बेखौ जोङो फ्राय जोंनि लुबैनायखौ जोङो मोनफुंबोबाय थानाय जादों। माखासे खामानि मावबावनांगौ दङ, बेखौ जों दिनै मावलांबाय थादों। आङो बेखौल' खावलायगोन जे जोंनि राव हारिमु थुनलाइखौथ' लानानै जोङो मावलांबाय थानांगोनानो, खिन्थु फैबाय थानाय समाव बुहुमजों दावगाफानो थाखाय जोंनि बर'फ्राबो जोंनि सोलोंथाइखौ जोङो गोख्रोङै जों नोजोर होनानै जोंनि इयुन जोलैखौ गोग्गो सोलोंथाइ होनो थाखाय जों बयबो खामानि मावनांगोन। जोंनि फोरोंगिरि, जोंनि बिमा बिफा, जोंनि समाजा गुबै जों सोलोंथाइखौ बांसिन नोजोर होनानै जों खामानिखौ मावनांगोन। आरो सरकारनिफ्राय जिखिनि आदाय खालामनांगौ दं, जोंनि दंग' बान्दोनि खोथा, माखासे जौगानायनि बाथ्रा, बेखौ सरकारनिफ्राय जोङो मोननो हागोन। खिन्थु जोंनि धोरोमफोरखौ थिग खालामनानै समाज बेब'स्थाखौ मजबुत खालामनानै जोङो जाहाथे आब्रुथि गोनां मोनसे समाजखौ जोङो जौगालांहोनो हायो, बेनि थाखाय जों बयबो खामानिखौ मावलांनांगोन। आरो बे बुब्लियाव आं सानो जे दुलाराय बर' फरायसा आफादा रायजो राजाफोरनि जौगानायनि थाखाय, दिनै थांनानै थानांगौनि थाखाय जेरैबायदि जोथोन लानाय खामानि मावबाय थादों, बेखौ जोंनि रायजो राजाफ्राबो दुलाराय बर' फरायसा आफादखौ जों मदद खालामबाय थानांगोन। आरो जों ज' खामानि मावनायाव जों बयबो आवगायबोनांगोन। बिटिआरनि बायजोआव थानाय गोबां बर' गामिफोराव लामा दालांनि लामा दलांनि जेंनायाथ' गोबाङानो दङ। आरो बेखौ सुफुंनांगौनि थाखायनो जोङो थांनाय 2020 मायथाइनि जि एकर्ड, बे एकर्डआव जोङो नैबे BKWCखौ जोङो दाना होनाय जादों। जायनि गेजेरजों BTCनि बाहेरायाव थानाय, बिटिआर रिजननि बाहेरायाव थानाय बर'फोरनि दंग' बान्दोनि जेंनाखौ जाहाथे सुफुंनो हायो। गतिके दा जोंहा मानगोनां मिनिस्टार बसुमतारी बिथांनि दैदेननायाव मोनसे काउन्सिल दङ। बे काउन्सिल मोनसे बाजेट होदों आसाम गभर्नमेन्टआ। दा आसाम गभर्नमेन्टआ बुंदोंमोन बे काउन्सिलनि गेजेरजों जोङो गोग्लैसोनानै थानाय गामिफोरखौ जौगानायनि थाखाय खामानिखौ मावलांबाय थागोन, पर्यायक्रमै मावलांबाय थागोन। बे मोनसे प्रसेसआव हाबनानै दं। दा बेखौनो जों एसे मोजां जोथोन लानानै बिनि गेजेरजों आं मिजिंथियो BKWCनि गेजेरजोंनो आसाम गभर्नमेन्टनि जिखिनि खामानि मावनांगौ दं, बेखौ जोङो जोंनि बर'फोरनि जायगायाव खामानि मावनो जथेस्थ' जोङो सुबिदाखौ जों मोनो। बर' रायजोफोरनि गेजेराव मोनसे बर' रायजो आरो गेदेमा सुबुंफोरनि गेजेराव मोनसे सोंलु थांबाय थायो जे 12 सुकाजों गनायजानाय बर'नि रावा आसाम सरकारजों बिमा बाथौ नोजोराव नायदों, रायजो सभानि मा बुंदों? आंथ' आसाम सरकारा बिमा बाथौनि नोजोरजों नायदों होननानै आं सानो। बेखौ जोङो गुवार नोजोरजों जों नायनांगोन। जोंनि रावा दिनै भारत सरकारनि गोरबोआव जोङो जायगा मोनबाय, HCDL जों जायगा मोनबाय। आंबो दाख्लै रायजो सभायाव बर' रावजोंनो आंनि बिबुंथिखौ आङो लाखिदों। आसाम एसेम्ब्लियावबो दिनैहाय आसामनि एसेम्ब्लिनि सिङावहाय बर' रावजों दिनै बुंनो हायो। जोंनि MLA फ्राबो बुंदों। आरो बेवहाय आसामाव जिखिनि एसेम्ब्लिनि सिङाव जिखिनि थासारि थांबा रायजोफ्रा नुगोन, बेहाय बर' रावनि लिरजोबनाय दं। गतिके दिनैहाय नोङो बर'नि सोलोंथाइ, बर' राव जि सोलोंथाइ, बर' रावनि जि मोनसे सोलोंसालिफोर दं, बेखौ जोथोन लानायाव आं सानो बिमा बाथौ नायनायनि प्रश्न गैया। आरो जोङो बर'फ्रानो आसाम सरकारजों लोगो जानानै खामानिखौ मावगासिनो दं। BKWCआबो खामानिखौ मावगासिनो दं, बिटिआर सरकाराबो खामानि मावगासिनो दं। आसाम सरकारजों जोङो दिनैहाय प्रमद बर' बिथांनि दैदेननाय UPPLआ ज' जानानै जों खामानि मावगासिनो दङ। जथेस्थ' बहाय माने बर' राव, बर' हारिमु, सोलोंथाइ, बेनि जौगानायनि खामानि मावनायाव जथेस्थ' जों जाफुंसारनो हादों। आरो आसाम सरकारा बेखौ नोजोर होबाय थानाय जादों। नंगौ गोबां जेंना दंबावो, बेखौ जों मानिनांगौ। आरो बे जेंनाखौ आं सानो फैबाय थानाय समाव जोङो लासै लासैनो जों फोजोबलांनो हागोन। मा होनदों? बे मोनसे प्रक्रियायाव दंबाय थायो। बेयो मोनसे पलिटिकेल सेटआप। आरो बुंनो थाङोबा BTC रिजननिफ्राय BKWCनि सिङाव जे बर' गामि स्केटार्ड,
बबेबा जिल्लायाव माने 10टा 12टा बबेबा जिल्लायाव 50टा बिदि दङ बेखौ जोङो आइडेन्टिफाइ खालामजोबनानै सिस्टेमेटिक भाबै बेखौ जोङो मोनसे समस्ति बानायनांगौआ बारा गोरलै बाथ्रा नङा फारसेथिं जोङो गवालपारायाव मोनसे राभा हासं दङ जिखिनि बे माने मिसिं अट'नमास काउन्सिल दङ बिनि सिङाव आरो BKWC दङ बेफोर माखासे एडमिनिस्ट्रेटिभ सेटआप खालामनायाव गोबां माखासे जेंना दङ बेखौ दा मावबाय थादों आरो आं सानो बेफोरो मोनसे महराव फैबाय दा हयथ' बेखौ फैबाय थानाय समावहाय बे जेंनाखौबो जों सुस्रांनो हासिगोन आरो मोनसे सेटिं खालामनायनि गेजेरजों बे मोनसे इलेक्टेड बडि लाबोनो थाखाय बे सुबिदाबो फैगोन बिनि थाखाय जों एसे नेबावनांनो हागौ दुलाराय बर' फरायसा आफाद बर' हारिनि मोनसे सिनस्रि बिथा आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मोनसे बिहोमा बेखौथ' फंनैसो रावजों बुंनानैथ' फोजोबनो हाया नाथाय जोङो बेखौनो मोनथिनो नांगोन बा जोङो रोखा जानांगोन जे बर' फरायसा आफादा दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि मोनसे आफाद रायजो राजानिया बियो जेंना जेथो हारिनि जेंना जेथो बेखौ लानानै हाबा मावगासिनो दं जोनोमनिफ्रायनो थांनाय इं 1967 मायथाइनि 15 फेब्रुवारिनिफ्राय जोनोमनि उननिफ्रायनो बर' हारिनि रैखाथि मोननो थाखाय जिसिखौहाय खामानि मावगासिनो दं मावनानै थानांगोन मावगासिनोबो दङ बाथ्रा बे दिनैहाय जोंनि धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बावहाय 30थि बोसोरसालि जथुम्माजों लोगोसे सिमेन्ट दखर दुलाराय बर' फरायसा आफादनि 34थि बोसोरसालि जथुम्मा जुथाइ खुंनाय जादों समफंनि बावहाय मोनसे रंगमन्च बावहाय सानैनि हाबाफारिजों बे जथुम्माखौ खुंनाय जादों बावहाय गुबैयैहाय आंखौ मेल बेखेवगिरि हिसाबै लिंहरदोंमोन आङो आंनि मावनो गोनां खामानिखौ मावबाय माखासे बिबुंथि लाखिबाय बेनि उनावनो जोंनि रायजो सभानि MP मानगोनां बिथां रोनगोरा नार्जारियाबो गावनि बेसेन गोसा बिबुंथिखौ लाखिलांबाय दा नैबे समावहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरिया गाहाय आलासि महरै नुजाफैदों बिथाङा बिबुंथि लाखिगासिनो दं आरो जोंनि बिटिआर एकर्डनि जाफुङै जोंनि माखासे दफाफ्रा मावफुंजायैफोरनि सायाव बिथाङा बिबुंथि लाखिदों बर' हारिनि राव थुनलाइनि बाथ्रा सोलोंथाइनि बाथ्रा जोंनि फोरोंगिरिनि जेंना फरायसाफोरनि जेंना स्कुलनि फरायसालिफोरनि जेंनानि सायाव बिथाङा बिबुंथि लाखिगासिनो दं दा आंनो बेखौ बुंनो लुबैगोन जे जोङो थांनाय समफोरखौ गोसोखांनो फैयोब्ला दिनैनि बे समाव दिनैनि बे थासारियाव जोंनि मावनो लानाय खामानिफ्रा दाबोथ' आद्रा जानानै दङ होननानै जों बुंनांगोन मानोना जों नाजालायगासिनो दङब्लाबो दाबो जोङो जोंनि गोरोबथानि जि दफाफोर दंमोन 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांनाय बिटिआर गोरोबथानि दफाफ्रा दाबो मावफुंजायाखै माखासे मावफुंजादोंब्लाबो गोबांथार गोनां दफाफ्रानो मावफुंजायाखै बाथ्राखौ बेखौ बुंनांगोन जोङो बर' कसारियाव मोनसे गाव हायुं खुंथाय मोनफैबाय बिटिआर गोरोबथानि दारै बेनि गामिया दाबो फोसावजायाखै आरो बियार दानो हायाखै बिसायख'थि गेलेनो हायाखै रां मौजांखौ बाहायोमोन आंनि बिबुंथियाव दा बेखौबो बुंगोन जे जोङो 13 कौटि 50 लाख रां मोनो बे 13 कौटि 50 लाख रांखौ जोङो धुबुरीनिफ्राय सदियासिम आरो बराक सेरफाङाव जोंनि रियां बिदा फंबायफोरजों जोङो रानलायनांगौ जायनि जाहोनाव जोङो लुबैनाय बायदि साननाय बायदि खामानि मावनो हायाखै बेखौ जों सिमान जायोबा जों बुंनो गोनां जायो दा फैगासिनो थानाय आसाम एसेम्बलिनि जि मोनसे जथुम्मा जागोन फेब्रुवारि दानावहाय बावहाय रां बावजानि बारायनायखौ जों लुबैदों आरो बे आसाम एसेम्बलि जथुम्मानि सिगां जोंनि बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि जि मोनसे गामि फोसावनायनि हाबाफारि नांथानानै दङ बेखौ फोसावनांगौ गोनां जायोबा बेखौ खोन्दो हिसाबै माने फेज वाइसआव गोदोबो सरकारा बाथ्रा होखादोंमोन सरकारा जोंनो बुंखादोंमोन बेखौ फेज वाइसआव जोङो खामानिखौ मावलांसै माने फोसावलाङो जेराव जेंना गैला जेरैहाय मिसिं अट'नमास काउन्सिलाव जा जेंना गैला मिसिं अट'नमास काउन्सिला जोंनि बर' गामिफोरखौ बिसोरो हगारनानै होबाय बेनि उनावहाय टुनवालजों जेंना गैला बेनि उनाव देवरिजों जा जेंना गैला दा माखासे जेंना गैयै जेरै धुबुरीयाव जोंहा जेंना गैया बङाइगावआव जोंहा जेंना गैया नलबारि बरपेटायाव जेंना गैया जोंहा आरो कामरुपआव गैया जोंहा दरंआव जेंना गैया जोंहा आरो गलाघाटआव जोंहा जेंना गैया डिब्रुगड़ शिबसागराव जोंहा दा जेंना गैला आरो लखिमपुराव जोंहा धेमाजियाव जेंना गैला जेंना गैयै जाय ओनसोलफोर बा जिल्लाफ्राव जोंनि बर' सुबुंफोरनि गामिफोर दंमोन बिटिसिनि बायजोआव बेखौ
PSOIखौ सरकारा जोंनो गामिखौ फोसाबनानै होनांसिगौ आरो जोंनि रां बावजाया फैगौ फेब्रुवारि दाननि जि मोनसे बिसायख'थि माने आसाम स्टेटआव जमा जागोन बावहाय रां बावजाखौ जोङो गोबां बा बारायनानै होनायखौ जों लुबैथारगोन आरो बेखौ खालामना होआबा जोंनि रायजो राजा दुखु मोननानै दङ रायजो राजा दुखु मोनदों मानोना बोसोरब्रै बारलांबाय बोसोरबा जासिगोन 2025 मायथाइनि 27 जानुवारियाव बोसोरबाया आबुं जासिगोन बे एफा गोलाव समाव सरकारा जे मावनो आखायाव लायो आरो मावफुंजोबाखै हमथा खालामबाय थादों बेफोरो जोंनि इयुननि थाखाय बा सरकारनि थाखायबो इयुनाव बे गाहाम जानाय नङा होननानै जोङो बुंनो लुबैगोन ओंखायनो जों खावलायगोन मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा मानगोनां बिथां गिबि मन्थ्रिखौ जे जोंनि बर' कालसारेल काउन्सिलनि जि मोनसे गामि फोसावनो गोनां बियाब दानो गोनां आरो जोंनि रां बावजाखौ बानायनो गोनांखौ बे हाबाखौ मावफुंनानै होथारनांगोन मानोना बिथांनि दारैनो बुंनो थाङोबा आरो आसाम आयेन आफादनि मानगोनां बिश्व दैमारि बिथां बे सानैनि दारैनो मोगथां महर मोनफैनाया जाफुंसार जाथारदों होनोबा बांद्राय बुंनाय जाया दा बिथाङा जेराव गावनो बर' कालसारेल गवालपारा समाज काउन्सिल दादों बुंनो थाङोबा डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दारै जाफुंदों बे बिथाङा जोंनि बर' कालसारेल समाज काउन्सिलखौ नायसोर नायगोन बिथाङानो जोंनि गारजेन जोंनि रायजोनि गारजेन आरो बिथाङानो जोंनि जेंना जेथोफोरखौ नायाबा जोंनि आंखालफोरखौ नायाबा सुफुंनानै होगोन ओंखायनो जों खावलायगोन दिनैनि नोंथांमोननि बे खौरां बिजोंनि जों बेखौ खावलायहरनो लुबैदों बिथांखौ बिथाङा डक्टर हिमन्त शर्मा बिथाङा जोंनि जेंना जेथो नांखानायफोरखौ थाबैनो सुस्रांना होनांगौ बियो फैगौ 2025 मायथाइनि फेब्रुवारि दानाव जानो गोनां जि मोनसे आसाम एसेमब्लिनि सुस्रांमा जागोन बिदि फोसाबना होनांगौ होननानै जोङो खावलायहरो गोख्रै